हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडियो बरायहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडियोखौ मोजां मोनगोन होननानै। बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबामफोरनि बागै मोनथिबाय थानो थाखाय नोंथांमोनहा गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडियोनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो मोनहैयोदि। एक्चुअली लोगोफोर, भिडियोफोरा गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोनखौ निमाहा होगोन होनना आसा खालामनाय थाबाय दे। स' नोंथांमोनाथ' मोनथिखाबाय जानांगौ दिनै आं मानि सायाव आपडेट लानानै फैदों, टाइटेल एबा थाम्बनेल नायनानै। एक्चुअली लोगोफोर, आं दिनै मोनसे अफिशियेल मिउजिक भिडियोनि सायाव आपडेट लानानै फैदों दि नोंथांमोना भिडियोखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दि भिडियोनि फुल डिटेल्स मिन्थिनो थाखाय। एक्चुअली लोगोफोर, बे अफिशियेल मिउजिक भिडियोखौ एमबी प्रेजेन्ट चेनेलाव आपल'ड खालामदों दि, आरो लोगोफोर बे अफिशियेल मिउजिक भिडियोनि टाइटेलानो जाहैबाय अननायनि गंसे। स' नोंथांमोना जुदि बे अफिशियेल मिउजिक भिडियोखौ दासिमबो जुदि नायाखै, अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायहैदो लोगोफोर। स' नोंथांमोन दानिया फैदोदि बे अफिशियेल मिउजिक भिडियोआव जों गुबैयै सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन होनबा। स' लोगोफोर, जों बेयाव गुबैयै फाव खालामनायखौ नुनो मोनदों मिथुन राज आरो मृदुस मिथादै। आरो लोगोफोर, बे अफिशियेल मिउजिक भिडियोनि मेथाइखौ सोर रोजाबदों होनोब्ला उषारानी ब्रह्म आरो उत्तम बसुमतारी दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर, बे अफिशियेल मिउजिक भिडियोनि रिलिक्स एन्ड टिउनखौ खालामदों उत्तम बसुमतारीयानो खालामदों दे लोगोफोर। डाइरेक्शन एन्ड सिनेमेट'ग्राफिखौ खालामदों अबिनाश दैमारी दे लोगोफोर। डिअपिखौ खालामदों सान बर' दे। आरो लोगोफोर, बे अफिशियेल मिउजिक भिडियोनि मेकआपखौ खालामदों हास्थायसा बसुमतारी दे लोगोफोर। प्रडिउसार मिथुन राज बर'। भिडियोखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दे। एसेनोसै, गोजोन्थों।